गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। दासान्दि लामानि जाब्रबथायजों सुबुंफोरनि जिउ खहा जानाया सानफा एफा बांगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव लामानि रैखाथिखौ गोख्रों खालामनो थाखाय गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायलायनाय हाबाफारि लानाय जादों होननानै मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावनानै होदों। बे सावरायलायनायाव सोमोन्दो थानाय बिफानफोरनि मावख'गिरिफोरखौ रायजोआव लामानि जाब्रबथायखौ होबथानो थाखाय माखासे बिथिङाव गोख्रों राहा लानो होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। आरो बे गोजौ थाखोनि सावरायलायनायनि गेजेरजों लामा रैखाथिनि थाखाय लानाय राहाफोरा जादों रायजो नाङैनो 132 एक्सिडेन्ट ब्लेक स्पटफोरखौ मोजांसिन खालामनाय, जौ फेनानै गारि सालायनाय, नांगौनि बारा गोख्रैथिजों गारि सालायनाय आरो हेलमेट हमालासिनो साखा खबनै गारि सालायग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय, माहारियारि राजा लामानि सेराव बास गारि आरो ट्राक गारि दोनथ'ग्रा जायगाफोरखौ बोखारनाय, जिल्ला बेंगिरि आरो पुलिस बिफानफोरा गावबा गावनि जिल्लाफोराव गोख्रों नोजोर होनाय। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ जेब्ला गुजरातनि गिबि मन्थ्रि जादोंमोन अब्ला लामा रैखाथिनि सायाव सांग्रांथि होनाय हाबाफारिफोरखौ मोनसे सुबुंनि सोमावसारनाय महरै लाबोदोंमोन। बेनिफ्राय थुलुंगा लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि हाबाफारिफोराव गावखौ बरायनायनि सोलायै लामा रैखाथिनि सायाव सांग्रांथि होनाय भिडिअफोरखौ स्क्रिनाव दिन्थिफुंनो खावलायदों। लोगोसे लामा जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरनि जिउ रैखाथि होनायखौ बयनिख्रुइबो गोनांसिन हाबा महरै साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ मावफुंलांनो खावलायदों। मैया एबा 27 जुन खालि दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जौमा फरायसालिनि नब्लाङाव नैथि मावफुं मेल खुंफुंदों। बे नैथि मावफुं मेलाव आथिखालाव सोलिबाय थानाय माहारियारि जेंनाफोरनि सायाव बिथा खालामनानै गुवारै सावरायलायनायजों लोगोसे माखासे गोनां थांखि लानाय जादों। मख'नो गोनांदि मिरु एबसुआ बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ देग्लायनि फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय खुंफुंनो थाखाय मैयानि मावफुं मेलाव थांखि लानाय जादों आरो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायनि थांखिजों 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ गोलोम बोथोरनि फरायसालिनि बन्द' समाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनायनि सायावबो थांखि लानाय जादों। लोगोसे बे नैथि मावफुं मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो बिटिआरनि सिमा बारायनाय हाबाखौ मावफुंनो थांखि लादों। लोगोसे बियाब दाफामफिननायनि सायाव इलेक्सन कमिसन अफ इन्डियाजों सावरायगोन होननानैबो बुंथिबावो। मणिपुराव सोमजिनाय हिंसायारि जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे माखासे सुबुंफोरा न'-बां गैजायै जानांदों। संगालि एजेन्सि रिपर्ट बायदिब्ला जुन दानाव म्यानमारनिफ्राय गं-3 गारिजों हाथियार लाबोनानै मणिपुराव सांग्रां जानानै थानाय कुकि उदखारि हानजानो जगायनानै होनाय जादों। मणिपुराव सांग्रां जानानै थानाय कुकि उदखारि हानजाया म्यानमाराव सांग्रां जानानै थानाय उदखारि हानजा चीन डिफेन्स फर्सनिफ्राय बे हाथियारफोरखौ मोननो हादों होननानै एजेन्सिआ सन्देह खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला म्यानमार चीन सिमायाव थानाय ब्लेक मार्केटनिफ्राय हाथियारफोरखौ मणिपुराव दैथायहरनाय जादों। थांनाय माखासे सान सिगां मिरुनि नखर मावख'आ उदखारि फसंथानफोरखौ गाव गावनि हाथियारफोरखौ सेन्ट्रेल सिकिउरिटि फर्सेसनो गथायनानै होनो थाखाय बिथोन होदोंमोन। लोगोसे समनि सिमाया जोबनायनि सिगांनो जाय सुबुंफोरा आयेननि बेरेखायै लानाय गावबा गावनि हाथियारफोरखौ गथायनानै होआब्ला बिसोरनि सायाव आयेननि गेजेरजों बिजिरनाय जागोन होननानैबो बुंथिनानै होदोंमोन मिरुनि नखर मावख'आ। मख'नो गोनांदि नखर मावख'नि फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 13 जुननिफ्राय दासिमाव रैखाथि सान्थ्रि हानजानिफ्राय खावनानै लानाय गासै 2000 हाथियारफोरखौ गथायबाय होननानै फोरमायदों। ममता बेनार्जी गाखोनाय उरां जाहाजआ इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादों। सोनाब बंग'नि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ उरां जाहाजाव मैया सा बेंगलाव इमारजेन्सि लेन्डिं खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। खौरांनि बायदिब्ला गिबि मन्थ्रिया बागड'ग्रानिफ्राय जलपाइगुरिसिम थांनानै पन्चायत सावराय मेलाव बाहागो लानो थांदोंमोन। गोबां बिबांनि अखा हानायनि थाखाय सा बेंगलनि सालुगारायाव थानाय आर्मी एयार बेसआव हरखाबै गिबि मन्थ्रि गाखोनाय उरां जाहाजआ बाग्लायनो गोनां जादों होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।